खुलुमबाय आं दिदोम ब्लग इउटिउबनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। गिबियावनो आं नोंथांमोननि सेराव दिनैहाय मोनसे ब्लग लाबोनाय जालायबाय। बे ब्लगआनो जाहैबाय जोंहा आंनिनो फंबाय जायो आरोखि सोमोन्दोआव। दा आं बे उदालगुरिनि सिङावनो थानाय आरोखि मोनसे गामि टाउननिफ्राय। आंथ' दा टाउनाव थायो नालाय, टाउननिफ्राय मोनसे जायगायाव बेयाव हाबा जानो थांनो नागिरदों। बेखौनो आं एसे शेयार खालामनो सानलायबाय गाइसमोन। दे बिदिब्ला एसे मेम'रि जानानै थाथोंसैलाय आरो जेनेबा बे हिसाबैसो आङो दा बेखौ खालामनाय जादों। उनफ्राव नायनानै गोजोनगोन बेबायदि हिसाबै जेनेबा खालामनाया मोजां। बेनिफ्राय मेम'रि जानानै थाबाय, जारिमिन जानानै थागोन, बेफोरबायदि साननानै खालामनाय जाबाय आरोखि गाइसमोन। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर नुसनबायदोंब्ला आंखौ लोगो खालामना लादो। आंबो नोंथांखौ बेक हरफिनगोन, खोथा होनाय थाखाबाय। दे बिदिब्ला आंनि बे चेनेलखौ लोगोबो खालामदो, नायनानैबो होदो आरो शेयार कमेन्ट खालामनो बावनाङा। बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे ससे भिडिअखौ ब्लगखौ लाबोनाय जाबाय। Ayo raja. बेसे गोबाव जाखो सफैनाया? औ दे आदा औ। देनां नायफिननांगोन ना, नङाबा देनांहाय आरो सानलायगोन। Dah. Ada? जों बिदिनो जायै लोङै बिदाय लानायसै हौवा गोदान हिनजाव गोदानखौ, आरो बिदिनो बोर होबोनाय जानायसै। बेनिफ्राय बिदिनो नेक्स्ट टाइम गोदान बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन, बिदिनो नायबाय थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। गोजोननाय थाबाय।